खुलुमबाय आंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन आं दिनैबो मोनसे गोदान टपिक लानानै फैलायबाय बेनो जाबाय गोथों मोजां गेबें लामाजों थाबायनाय आगान सुरनाय न'खरनि मालिक न'खरनि माहाजोना बेलासिनि एसे खरस खालामनो थाखाय मैगं थाइगं बायनो थाखाय बियो टाउनाव ओंखारलांबाय गावनि बाइकखौ लानानैहाय आरो बियो टाउन फारसे थांबाय आरो बियो हाइवेजों थांनांगौमोन राजा लामाजों थांनांगौमोन नाथाय बियो मा खालामबाय राइट साइडखौ लानांगौआव रं साइडजोंसो बियो थांगासिनो दङ दा दसेनि उनाव टिभियावबो रेडिअ'आवबो बे माहाजोनखौ बे न'नि बिगोमाखौ वार्निं होगासिनो दङमोन सासे मानसिया सासे सुबुङा रं साइडजों थांगासिनो दङ आरो बिनि सिगाङाव गंसे ओरैबायदि हेभि ट्राकआ फैगासिनो दङ दसेनि उनावनो जुदि बियो गावनि साइडखौ राइट साइडजों सोलायाब्ला बियो होख्रेमजानोबो हागौ आरो बे अन द स्पट डेथ जागोन दा बे फोरमायनायखौ बे वार्निंखौ न'नि मानसिफ्राबो टिभियाव नुसनबाय लोगोफ्राबो नुसनबाय दा बिनिखायनो न'खरनि मानसिफ्रा जाय फाराफारि बिसोरो बेनो फन खालामबाय फन खालामब्लाबो रावनिखौबो थिखाङाखिसै लोगोफ्राबो बयबो फन खालामजोब्बाय लागौबा नाथाय जानांगौ आवाजनि थाखाय सोदोबफोरनि थाखाय बियो खोनायाखै दा बेनिखायनो बियो बे रं साइडजोंनो थांगासिनो दङ दा बिनि उनाव बियो मा जाहैखो आं मिथिला जानांगौ बियो बासाजानायखौ मोनदों दा आंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन आं बेखौनो बुंनो सानदों जानांगौ नोंथांमोननि जिउआव आरो आंनि जिउआव जों एखनब्ला रं साइडजोंसो जों आगानखौ सुरबाय थायो जों थाबायबाय थायो दावबायो दा बिनिखायनो नोंथांमोनखौबो आरो आंखौबो जों बयखौबो इसोरा सम सम वार्निं होबाय थायो नों थाबायनाय लामाया रं साइडआवसो राइट साइडआव फैफिनदो मोजां लामायाव फैदो गेबें लामाजों थाबायदो बेबादि होननानैहाय गोबां रोखोमै इसोरा जों साफ्रोमखौबो लोगोफोरनि थ्रुयै न'खरनि थ्रुयै गेदेर गोलावफोरनि थ्रुयै जोंखौ वार्निं होबाय थायो जुदि जों बिसोरनि वार्निंखौ लायाब्ला खोनासङाब्ला निस्सय नोंथांमोनाबो आरो आंबो जोंबो अन द स्पट डेथ जागोन नङाब्ला एक्सिडेन्ट जागोन दा बिनिखायनो बेबादि जानायनि सिगांनो जों खेल खालामदिनि हुसियार जादिनि आरो राइट साइड मोजां लामाजों आगान सुरनो जों हास्थायदिनि बिनि बिसय बाइबेलफ्रावबो गोबां थटफोर दङ आं दिनै मोनथामसो थटफोरखौ आं होनो सानदों अन्नानै टाइम मोनोब्ला उन्दुनायनि सिगां एसे फरायनानै उन्दुबानो जाबाय गिबियाव जेसाय नाबिनि 30 बालाब 21 सिरियाव जों बेखौ मोननो हायो आरो गोथार जहन बिनि बिजाबावबो जों मोननो हायो 14 बालाब 6 सिरियाव फरायोब्ला जों बिनि बिसय मोननो हायो आरो गोथार माथाय बिनि बिजाबावबो जों मोननो हायो 7 बालाब 13 सिरिनिफ्राय 14 सिरियाव बिदिब्ला फैदो आंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन जोङो हुसियार जादिनि आरो जों अराय समबो खेल खालामदिनि जाहाथे जोङो मोजां राइट साइड लामाजोंहाय थाबाय थानो हानाय बायदि आरो खेबसेबाव खुलुमबाय हामबायसै जिसु बाख्नाय जाथों आरो नोंथांमोन बयखौबो इसोरा बोर होथोंसै